Praise the Lord. Good evening to all. आं फरायगोन जिसुनि मुङै। बोसोन बिजाब 23 बालाब 22निफ्राय 25 सिरिसिम। बिफानि बुंनायफोरखौ खोनासंदो, बियो नङाब्ला नों उजियामोन। जेब्ला नोमाया बुरियो, अब्ला नोंनो बिखौ अन। नंगौ गियान, परामर्सो आरो बिजिरनो हानाय बेफोरखौ सोलोंनानै थिनानै लादो। बेफोरखौ मोननो गोब्राबथार। धोरोमिया बिफाहा रंजानायनि लामा दं, धोरोमिया फिसाज्लानि थाखाय नोंनो गावखौनो गाव गेदेर साननानै लानो हायो। नोंनि थाखै नोमा नोम्फाया गावसोरखौ गाव गेदेर साननानै लाथों। बेबादिनो नोमाखौ रंजाहोदो। आमेन।